गोथौ थांखि लानानै जोंनि बिटिआर ओनसोलनि जे गेलेनाय बे गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय हाबाफारि लानाय जाहैदों आरो बेनिनो दे गिबि खेब आरो नैबे गिबि खेबनि बे जोबथा बादायलायनायाव बाहागो लानाय मानगोनां एमसिएलए बिथां स्पर्ट्स एंड यूथ वेलफेयर डिपार्टमेंटनि जोंनि बिटिसिनि मानगोनां सीएसडी बसुमतारी बायदेव आरो बेयाव बाहागो लानाय गुबुन गुबुन बिफानाव थानाय बिबाननि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ खावलायदोंमोन आं मोनथिदों नाथाय माखासे हाबाफारिनि थाखाय बिथाङा चिराङाव थांदों आरो बिथांमोन गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै गेलेनायनि जि पटेन्सियेलिटि जोंहा बिटिआर ओनसोलाव गोबां दङ आरो बेखौ 아니 도망 건넌다. लखिराम बर' बिथां अर्गानाइजिं सेक्रेटारि बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशन बिजनि टीमनो आर'नाइजों बरायदों बिजनि टीमखौ नंगौ गिबि खेबनि थाखाय जोङो बिटिआर सरकारा गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफान बेनिफ्राय जोङो गिबि खेबनि थाखाय बिटिआर ओनसोलाव थानाय मोनब्रै जिल्लानि 10टा साब डिभिजनखौ लानानै जोङो भलिबल बादायलायनाय खुंदों नैबे क'क्राझाराव आरो बेनि गुबै थांखिया जाहैबाय जोङो गेलेनायजों जोङो सोलेरजों लोगोसे गावनि जिउखौ दानानै लानो हानाय मोनसे थासारिया फैबाय बेखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ जाहाथे गेलेनायनि बिथिंजों थुलुंगा मोनो सरकारा जे बिथांमोनखौ खौरां लायो सरकारा जे बिथांमोनखौ खाबु होयो सरकारजों आरो गेलेगिरिजों जोङो खाथि सोमोन्दो लाखिनो थाखायनो नैबे प्रिमियार भलिबल चेम्पियनशिप बेखौ जोङो होनाय जादों सार जितु बिटिआर ओनसोलाव गोबां गेलेमुनि फारसे गोबां दावखोनो हानाय सिगांनिफ्रायनो नुनो मोनबोदों बे बिथिङाव भलिबलनि अनगायैबो गुबुन गुबुन गेलेमु जितु दङ बिनि सायाव बिफाना माबा मोनसे जर'खा राहा लादों नंगौ थारैनो बिटिआर ओनसोलनि जि रायजो जानाय सुबुं बर'ल' नङा बेवहाय जेसेबांखिनि रायजो जानाय सुबुंफोर दङ गासैनिबो देहाया गेलेनायनि थाखाय राफोद गोजा दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय आर्सारियाव उसुआव बक्सिंआव काराटाव जुदु फुटबलाथ' दंखायोनोसै ओमफ्राय भलिबल बेबायदि गोबां गेलेगिरि जोंनिफ्राय ओंखारदों दा बेखायनो दा बिथांमोनखौ जोङो जौगाहोनो थाखाय फैबाय थानाय समाव बिथांमोना जाहाथे गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानानै लानो हायो जोंनि ओनसोलखौ मुं खामायनानै लाबोनो हायो मुलुगाव जोंखौ फोसावनानै दोननो हायो बेनि थाखाय बिथांमोननि जेसेबांखिनि जौगानायनि राहा लानांगौ बे राहाखौ जोङो लानाय जादों आरो जोंहा बिटिआर सुक्तियाव जिहेतु गंथाम जिल्लायाव साइ सेन्टार गायसननायनि जि दाबि एबा माने दफा दङ बे दफाखौ जोङो
फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेरावनो जोङो मावफुंगोन बे उदालगुरि बाक्सा आरो चिरां बे मोनथाम जिल्लायाव बे साइ सेन्टारखौ जोङो फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेराव जोङो लुफुंनानै होगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय गोबां गेलेगिरिया सरकारनि खाबुजों लोगोसे गाव गावनि जिउखौ गेलेनायनि गेजेरजों दानो हागोन जों बेखौ फोथायो। जोबथायाव सार जिहेतु बिधान सभा बिसायख'थिया फैगासिनो दं बे बिथिङाव सार इउपिपिएल दोलोआ बेसेबांसो मासियाव बिजाथि फसंनो बायदि? नङा सरकारजों एलायन्सआ जोङो पार्टिजों एलायन्सआ जोंहा सरकाराव दायो फिल्डआव जेरैबायदि खामानि मावदों बियो पार्टिनि खामानि दा बेयाव बिजेपिआबो मावदों इउपिपिएलआबो मावदों आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआबो गावबा गाव लेभेलाव गावबा गावनि बिजाथिखौ देरहानो थाखाय खामानि मावदों। दा जों इउपिपिएल हिसाबै जोंहा मोनथाम दोलोजों एलायन्स जानानै नैबे बिटिआर सरकारखौ जोङो खुंबाय दं। दा बेवहाय जोंनिफ्राय दासिमबो बा बिजेपिनिफ्रायबो दासिमबो बिदि फाइनाल सिद्धान्तआव फैनो हायाखै जे जोङो बेसेबांखिनि सिटखौ लानानै बेसेबांखिनि सिटखौ हगारनानै जोङो बिसायख'थिखौ गेलेगोन बेबायदि फाइनाल डिसिसन बा फाइनाल सिद्धान्त दासिमबो फैयाखै। दा जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै मोन 12 जिखिनि एमएलएनि सिट दङ बे सिटआवनो जोङो जों बिजाथि फसंगोन होननानै थांखि लानानै जोङो जोंनि दोलोनि जि सरसा बा दोलोनि जि खामानि मावनाय जों बेखौ मावगासिनो दङ।